होबाय जोंना नै गाला माहाजोना साहा लोंनाया। लोगोफोर, मोखां सोमहाबलायथारदों साहा लोंनाया। न'आव लोंफेरानो, मालायफोरनावसो लोंनाय जायो। दा होना हो आदा लोंनाया, न'आव बायना लोंनो हाया नालाय मालायफोरनावसो लोङो। होना हो लोंनाया, दे आदा दे लोंना हो। लागायबाय मबाइल गिदिराबो गावनि नङा लोगोफोर, मालायफोरनिसो। बेखौनो नायलाय साहा लोंलाय, नायलाय साहा लोंलाय बानायगासिनो। हनै नायद' माबायदि नायदों, नुफेरा नालाय मबाइल। जोंना माहाजोना थांखु एसे। थांखु जाबाय। एसे। आरो साहाबो लोंबाय। दिनैसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बयनोबो जासिहरबावनाय जाबाय लोगोफोर। दा नै खामानि मावफिनसै, खामानि मावफिननोसो ओंखारबाय जों। नै फैदो बिफुल ग आय आय। दा खामानि मावफिननोसै जों लोगोफोर। साहा लोंदोंमोन, साहा लोंखांनानै दा मावफिननो ओंखारबाय खामानियाव। नै बेनो गाम्बारिया। बेनो दिनैनि खामानिया बाहायनो जागोन लोगोफोर। थ' आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। सोरबाफोर चेनेल गोदान हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। बाय बाय, भिडिअखौबो दोनथ'नायसै दिनै।